बेखेवना होनाय जाबाय। जय बर' हारिनि जय बर' हारि बर' हारि खौसे जा बर' हारि खौसे जा उइ वान बड'लेण्ड उइ वान बड'लेण्ड बन मानगोनां लेंहरजानाय आलासिफोर बनसुनि दैदेनगिरिफोर बनसुनि थार्ड एनुवेल कनफारेन्स बिनि थान्दै हलखौ आंखौ बेखेवनो खावलायनायालाय आं बेयाव बेखेवनो नागिरबाय जे बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनांगौ होननानै 93नि सिगांनिफ्रायनो सोमावसारबोदों आरो आं आसा खालामो नैबे दा जानाखि जथुम्मा जागोन बे जथुम्मानि डेलिगेट सेसनाव खोब गोथौयै सावरायगोन मानोना बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय जोंनो बड'फाया मोनसे सिमा जोंनो थुनानै गालांखाबाय जोंनो आलादा बड'लेण्डनि मोनसे सिमा बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ थुनानै गालांखाबाय बिथाङा थांखि लादोंमोन जे गेरेमसा बर' हारि दानो आरो गेरेमसा बर' हारि दानो थाखाय जोंनो आलादा बड'लेण्ड रायजो नांगोन उइदाउट क्रिएशन अफ बड'लेण्ड सेपारेट स्टेट जों गेरेमसा राय हारिखौ दानो हानाय नङा बेखायनो गेरेमसा बर' हारि दानायनि सिमांखौ जायनाखि थांखि बे थांखिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जों बनसुआ दिनै आवगायबोदों दा जों बिथांमोनखौ जों बयबो दोले बोले मदद होनांगौ दुखुनांथाव बाथ्रा जोंनो बड'फाया जायनाखि थांखि गालांदोंमोन आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि बे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थांखिखौ गेजेर खलबाव 2020नि दानि 27 जानुवारि बे दिनाव बिटिआर सुक्ति खालामनानै बड'लेण्ड रायजो नांला होननानै दुलाराय बर' फरायसाफोरा लिरना गारबाय दा बे हिसाबै दिनै बे बड'लेण्ड रायजो नांला होननानै लिरना गारबोनाय बर' जाथिनि जायनाखि गेरेमसा हारि दानायनि थांखि बेखौ जिउ फोलेनानै दोननायखौ जे दिनै बनसुआ बुरखांनो थाखाय आलादा रायजो सोरजिनायनि थांखिखौ लाफिननानै बे आन्दलन खालामनो नागिरदों दा बे आन्दलन खालामनो नागिरनाय बे डेलिगेट सेसना मोजाङै थांखि लाथों बे डेलिगेट सेसनाव गोथौ आल'सना जाथों आं बेखौनो मिजिंथिनानै आं बे डेलिगेट हाउसनि जायनाखि बेखेवनाय खिथा बेखेवनाय आं बेखौ बेखेवना होनाय जाबाय। जय बर' हारिनि जय बर' हारि बर' हारि खौसे जा बर' हारि खौसे जा उइ वान बड'लेण्ड उइ वान बड'लेण्ड बनसु लं लिभ बनसु लं लिभ गोजोन्थों।